रायजो राजा लोगोसे जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय मानगोनां जोंजों हांख्रायना लेंहरजानाय आलासि आं बारा गोबाव सिनायथिखौ होबाय थायालासेनो सलै बे हाबाफारिखौ फोजोबलांनायनि हायो बेवहाय नुजाथिनाय साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जांख्रिथायारि हामलायनाय दिनै जों गोसोखांनांगोन बिथांमोनखौ जों गोसोखाङाब्ला जों जेबो खामानिखौनो जों जेबो हाबाफारिखौनो जों मावफुंनो हाया। बेनिखायनो दिनैनि बे एलएलबि नैथि जोनोम सानाव जायफ्रा दिनैसिमबो गावनि जिउखौ बाउसोमनानै गावखौ हारिनि थाखाय बलिदान होनानै सेक्रिफाइस खालामनानै दासिम एनडिएपि एक्स एनडिएपि जायफोर जोबथेसालियाव दङ रन्जन दैमारि साहाजों लोगोसे जोंनि एनडिएपि लिडार बेकार्स जायफोर जोबथेसालियाव दङ आं आसा खालामो दिनैनि बे एनडिएपि नैथि जोनोम साननि गेजेरजों बिथांमोननि जिउ सोलेर बिथांमोननि जि स्पिरिट फारफ्रोमबो गोरायै आरो मोजां देहा लानानै दं। आं साबायखर बावदों बिथांमोनखौ दिनैनि बे दिनखौ लोब्बा लाखिनानै जों जि हाबाफारिखौ खुंलांदों एनडिएपि समाव जि जोंनो बोसोन होलांबाय जि फिरफिलाखौ जोङो गसंहोबाय बे गासैबो एनडिएपिनि दैदेनगिरि मावथि मेलेमजिबि बिथांमोननि साननाय सानस्रि सानथौ हारिनि जि सिमां हारिखौ उदां खालामनायनि दिनै बे फ्लेगनि गेजेरजों बे फिरफिलानि गेजेरजों जों हमदांनो हादों। दहाय बावैसो मेथाइ खनगिरिफ्रा जेरैबायदि जोंनो मेथाइ खननानै बे फिरफिलानि सोमोन्दै जोंनो फोरोंलांबाय जोंखौ मिथिहोलांबाय जोंनि सिमांफोरखौ लानानै जि मोनफुंनानै बे फिरफिलानि गेजेरजों बर' हारिनि मोनथाय थामोन्थाखौ रैखा खालामनो जोंनि जि फिरफिला बे फिरफिलायाव गासैबो मोनफुंनानै दं। बेखायनो दिनै बे फिरफिलाखौ बिरहोनायनि समाव जों जि मेथाइ खनो बेखौ मिथिहोदों। गोथां गाबा उदां बर'लेण्ड बिनि दाथायखौ फोरमायो आरो जि आगसि खनाजों जोंहा गोजौआव हाथरखि दं गोजा गाबनि सार्कोलनि गेजेराव गोजा गाबा फोरमायो बर' हारिनि
खारथाय आरो जांख्रिथायखौ बेयावनो जोंहा हाथरखि दं। हाथरखिया फोरमायदों जोंखौ सैथो आरो गोजोनथायखौ बेनो बर' हारिनि दैदेननायनि देंखो। जों गासैबो बे बिगियाननि गेजेरजोंनो जों गासै बाथ्राखौ जों मोनथियो। जाय बिनि दैदेनगिरिफ्रा बे फिथाइखौ उरायहोबाय आरो गोथौ बे सिमांखौ बर' रायजो राजा बर' हारिनि होलांबाय। आं बिथांमोनखौ इनायनो जोंनि बे नैथि एलएलएफनि गायसन सानाव आं साबायखर बावो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ रोजा रोजा जांख्रिथायनि गाहाम हामलायनाय बावो। दिनै बिथांमोना जुदि जोंनो हारिनो थांना थानो थाखाय बिथांखिखौ दिन्थिनानै होलाङामोनब्ला जों हयथ' हारि हिसाबै बबे लामाजों जों आवगायलांगौमोन जों रावबो गतिके एनडिएफनि जि फोरोंलांनाय एनडिएफनि जि आदर्श आं साफ्रोमबो आंनि बर'लेण्ड आर्मि एनएलएफनि मावथि आर्मिया आंगोफोरखौ आं बेखौनो खावलायो। दिनैनि बे फिल्मनि गेजेरजों जोङो गोदान मोनसे थांखि गोदान मोनसे मिजिं लानानै हारि आरो हादोरनि थाखाय जों गावखौ बावसोमनायाव जेब्लायबो रेडि जानानै आवगायो। गतिके दिनै जों जि हाबाफारिफोरखौ जोङो मावलांबाय बे हाबाफारिनि गेजेरजों जों साफ्रोमबो गोसोखौ मोनथुमना लानानै गाहाम। जों हारि हिसाबै बबे समनिफ्राय माबायदियै जों नासयजाबोदों, बबे समनिफ्राय जों माबोरै गादब जाबोदों, बबे समनिफ्राय जों गुबुन हारिफोरजों फामुवारि खालामजादों, बेफोरनिफ्राय जोङो बुजिनानै मोनदों। जों बुजिनानै दिनै गावखौ गावनि जिउ गावनि आत्माखौ मोनसे फोथायनाय लानानै जों संग्राम खालामो आरो जुजियो आरो जुजियो। गतिके दिनै मुंख्लंखौनो जों बिबार मावदों। बे बिबार मावनाया ओरैनो नङा। जाय बिथांमोना दिनै मुंख्लं जालांबाय हारि आरो बर'लेण्डनि थाखाय जों बिथांमोनखौ मान होनांगोन। जाय हारिया मुंख्लंफोरखौ मान होनो रोङा, जाय हारिया मुंख्लंफोरखौ सन्मान होनो रोङा, बे हारियानो माब्लाबाबो जौगानाय नङा। गतिके जों दिनै जायफ्रा जोंनि गेजेरनिफ्राय मुंख्लं जालांबाय हारि आरो हादोरनि थाखाय गावखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय, बिथां साफ्रोमखौबो सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो। बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जायो। गतिके मानगोनां बेवहाय नुजाथिफैनाय आलासि आरो रायजो राजा आरो आंनि आंगो मावथि लोगो नोंथांमोन, जों जि सिमांखौ लानानै एनएलएफआ जोनोम जादों, जों जि थांखिखौ लानानै एनएलएफआ हाथियारनि संग्रामखौ होदों, बे संग्रामा सोरनिबा सासेनि संग्राम नङा। जों बर' हारिखौ बर' हादोरखौ बर'लेण्डखौ मोनफुंनो थाखाय जों संग्रामखौ खालामदों आरो जोंनि संग्रामा जेब्लायबो थालांदों,
जों जि सरकारजों सावरायनो होननानै फैदों सरकारजों जों जि सावरायनायनि प्रसेसखौ लांदों बेयो जे सरकारा जोंखौ मोजां नोजोरै मोजां गोसोयै एनएलएफजों सावरायलाङो आं बिथांमोनखौबो खावलायो जेन एनएलएफनि सरकारजों सावरायनाय बेलायाव मोजां रोखोमै रेसपन्स होयो मान सन्माननि गेजेरजों जेन एनएलएफजों सावरायो आं बेखिनिखौ सरकारखौ खावलायदों आरो नैबे बिबुंथिनि गेजेरजों आं बुंदों गतिके जों जि हाबाफारिफोरखौ मावफुंबाय आं साफ्रोमनिसिम जांख्रिथायारि हामलायनायखौ बावहरबाय लोगोसे जोंनि गेजेराव जि प्रेस मिडिया बिथांमोन दंफैयो बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय आरो जोंनि दावहारु लोगोफोरखौ आंनि गोसो सिंनिफ्राय रोजा रोजा जांख्रिथायारि हामलायनाय बावहरनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं फोजोबबाय।